ए फैसा ओंखारगोन 100 ओंखारबाय 100 फैसा ओंखारगोन बेखौ अब्ला माने औ दे गावदो जालालै इयो बहाथो गाव जाबानो फिसिनांगौ दां नै मा गाव केक दुकानि नुबाय नैबे जाहैबाय आंनि स्क्रेपार्स मानजिनोसै बार केकखौ नै माथो सिकेल बायदिसो नाम्बार दंलाय नै हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलावहाय दिनैहाय बुरैजों आंजोंहाय बङाइगाव दंफैयो बङाइगावनि आइ हस्पिटालावहाय बेयावहाय बुरैया दिनैहाय मेगन चेकआप खालामजानानै फैदों आं भिडिअ खालामला सानदोंमोन नाथाय नोंथांमोनजों नैबे हस्पिटालखौ शेयार खालामनोसै होननानै आं नैबे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर लकेशना बहा होनोब्ला लोगोफोर नोंथांमोना रावबो आन्दायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना जायफ्रा बङाइगाव बास स्टेन्डखौ नुबाय बेनि खाथियावनो ओरैहाय सोनाबथिंजाय नै ओरै थाबाय जाहैबाय बङाइगाव बास स्टेन्ड बैयो ओमफ्राय ओरै फैनानैहाय नै बेवहाय लामा खाथियावनो साइनबोर्ड दंखायो नै बङाइगाव आइ हस्पिटाल नैबेजों थांबानो मोनहैगोन आरो बैनो नैबे बिल्डिङानो बैयावनोमोन लोगोफोर दहाय आं इन्ट्र' लानाया नैबेवहाय आं दा ओरै थाबायबोबाय ओमफ्राय नैबेनो आरो लोगोफोर बिल्डिङा आइ हस्पिटालनि बिल्डिङा आंबो दा थांनोसै सिङावहाय ओमफ्राय बुरैया सिङाव दंहैखायो दहायहाय बेखौहाय दोननानैहाय आं बायहेरायावहाय भिडिअ लाहैबाय आरो इन्ट्र' लाहैबाय मानो होनबा न'निफ्राय आं भिडिअ लानाय जायाखै नालाय नै बङाइगाव आइ हस्पिटाल कन्टेक्ट नाम्बार दं लोगोफोरनि बेवहाय नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन सोंहरनानै फैनो हागोन सोर सोरनि मेगन प्रब्लेम ओमफ्राय बेयाव पार्किं नुबाय लोगोफोरनि बेवहाय कार पार्किं बाइक पार्किं गोसोबायदि दोनफैनो हागोन आंनाबो नैबेयाव दं कारा ओमफ्राय दा थांनोसै आं नैबे सिङावहाय सिङाव हाबलांनोसै नायजाखांबायसै दां नोङो मा जाखो बेग दोनदो ए नों गालांबाय नों आं गैया जाबाय ग्लासासो गावबाय नामा नायलाय ससमाया जिरायसिना लाबायरा बुरैया बिदिनो आलासि दङ गिरे मा गिरे नायजाखांबाय ओमफ्राय मायदि मोनखो मोजांसो नुदों 10-12 दिन पिছত আপনি ডক্টৰৰ ওচৰত আহিলে ডক্টৰ পাৱাৰটো চেঞ্জ কৰি দিছে তেনে পাৱাৰ এইটো বেলেগ পাৱাৰ দিলে নহয় পে কৰিব নালাগে ফ্ৰীত আমি লেন্স চেঞ্জ কৰিব কিবা কাৰণে পাৱাৰটো এডজাষ্ট নহ'লে আনকমফৰ্টেবল পালে আপুনি 12-15 ডেজ আপ টু 15 ডেজ লৈকে আৰু ডক্টৰ পাৱাৰ চেঞ্জ কৰি দিলেও আমি ফ্ৰীত লেন্স চেঞ্জ কৰিব मा सानदों नों मा सानदों पावारा गोबां नालाय गाननो गिदों आरो ना बिसिनाव रांगिजोंहाय एखेयानो दा আপোনালোকে এইটো আপলোড কৰিব নাই মই আৰু লিষ্ট কৰি দিম আমাৰ ইয়াত আৰু ৰিচেণ্টলি আৰু ডক্টৰ আহি আছে এটা এটা ফটো লৈ যাব পাৰি ৰিচেণ্টলি আৰু ডক্টৰ এটা আহি আছে ডক্টৰ অভিজিত দাস বুলি কৰ্নিয়া স্পেচিয়েলিষ্ট এইটো তামিলনাডুৰ অৰবিন্দ আই হস্পিটেলৰ পৰা আহি আছে এইটো অহা মাহৰ লাষ্টৰ পিনে ৰেগুলাৰ বহিব ইয়াত এইটো চকুৰ আই ড্ৰপ হয় এইটো আপোনাৰ চকুটো ঠাণ্ডা ৰাখিব এইটো এনেকুৱা ভাল আই ড্ৰপ হয় যিহেতু আপুনি দুজনে ঘৰত থকা বাচ্চাবোৰো ইউজ কৰিব পাৰে এইটো স্পেচিয়েলি এইটো টেবলেটটো নহয় চকুটো ঠাণ্ডা ৰাখিব যাৰ কোনো প্ৰব্লেম নাই ৰাতি শোৱাৰ সময়ত চকুটো ধুই পিনে এক ড্ৰপকৈ লগাই পিনে শুই থাকিলে হয় এইটো দিনত 3 বাৰ ৰাতিপুৱা দুপৰীয়া ৰাতি both eyes কন্টিনিউ এইটো এটা কি হ'ব এটা ষ্টেট হ'ব আৰু এইটো হৈছে চকুৰ ভিটামিন চকুৰ ভিটামিন এইটো এটা টেবলেট ৰাতি ভাত খোৱাৰ পিছত অনলি নাইট আফটাৰ ফুড এটা আছে এটা 30টা আছে 30 ডেজ ফুল হয় আৰু এনেতো কোনো অসুবিধা একো নাই 6 মান্থৰ পিছত আকৌ ক্লাছটো ৰিচেকআপ কৰিব কৈছে যিটো ভাল চলি আছে নহয় ক্লাছটো ফৰ জাষ্ট ৰুটিন চেকআপ जाग्रा नै साइसथा नाव दरे खेबसे नै वर्किं आवर्स Monday to Saturday आवहाय 9 AM निफ्राय 7 PM सिम ओमफ्राय सानडे आवहाय हाफ जायो आरो बेफोरनो नै डक्टरफोरनि नामा सोर मा बर'बो दङ सासे बै अपारेशन थियेटार ओमफ्राय बे चेम्बार डक्टरनि बेयाव नायो मेगन
बेवहाय ग्लास चेकआप खालायो आरो ग्लास नायो ओमफ्राय बेवहाय ससमा टसमानि ग्लास पावार हरो ओमफ्राय बेवहाय मुलिखौ हरो आरो दा लोगोफोर जोङो नै ओंखारबोबाय बङाइगाव आइ हस्पिटालनिफ्राय जोंना गुवाहाटीनिफ्राय पार्सेल सफैनानै दंफैयो मैयानो सफैदों ने केकनि बुस्थुफोर सफैनानै दङ दा जों बेखौनो लायनो थांगासिनो दं लोगोफोर बिदि फैखायो ने itu oh Tiba mama sufaiga Dimple Boro 2 hours later लोगोफोर जोङो बङाइगावनिफ्राय दा न'आव सफैबाय नै ओमफ्राय नैबे पार्सेल बेखौहाय रुम सिङाव लांनोसै लोगोफोर ओमफ्राय देखायनोसै नोंथांमोनहाय जों मा मा बुस्थु बिहरदों गुवाहाटीनिफ्राय नै थिखना होना हामरा दे थिकसे आइसु हामरा हा नो दै फै आं बाननि बाहुबालि जानि आं बाहुबालि ओइया Geletar, gilir le. Fैदो नायसै फैदो नै लोगोफोर बे जाहैबाय क्रिम बेखौ जों मोनब्रै लाबोखाबाय दा फ्रिज गोदानावहाय सोना दोननोसै आइस कादा वाव डेन्जार गुसु माथो फ्रिज गोदानाव नै केक अर्डारबो दं जोंना दिनैहाय लांफैगोन बेखौहाय नाम लिराखौ बार्थडेनि दा ने बार्थडेनि नाम जागोन मोनब्रै जाबावगोन लखबा गैलालै दा जाया माथो जायाखै दोनसै ओरैहाय no दिनै दे जाबाय औ दे क्रिमखौहाय फ्रिजआव सोना दोनजोबनोसै ओमफ्रायो नैबेखौ आनबक्सिं खालामनोसै लोगोफोर मोननै दङ ने आयो नायदो जायो गोजौ जायो जादोंथ' wow come and see are fैदा दोङो oh my goodness wow box kema paisa खालामना हरदो नालाय mama fैदो snow spray snow spray Lema? नै box खोनाय lema pupar nama pupar biयो आइयो दिसो पुपारा है pupar मोजां इयो awano नुफेराखैमोन बेखौ गुवाहाटीनि बे pupara गुवाहाटीनि पुपार आयौ मा दं सिङावलाय आयौ गोजालैनो हाल्ला सांनायलाय स्नो स्प्रेनि माबाखौ माबायदि खालामना हरदो बक्सखौ जाबोखौ दोननांगौ ना माबायदि बिलाय बेनो फिसाथार बियो दस्रालै बियो बेलेगलै इयो डेन्जार जागोनदां औ सोरबा गावनायनोबा अर्डार होदो अर्डार माने लांफैदो लांफै केक लोगोसे मोनगोन ना बे आलदा इयो स्नो स्प्रेया माबाया पुपारा नै मोजांलै इयो मोजां जागोन ले गुवाहाटीनि ना गुवाहाटीनि दे बेखौ दोनहरजोबखादो साइडआव बेलेग हरजोबदों बिसोर माने बेलेग हरजोबदों औ बेलेग आलदा जोंबो खनसे एखे नङा माबा खालामना नायगोन जोंनि 100K जाबा गावनायनानै बेबो मोजां नै स्प्रेया मोजां नाय मा रखम खालामदो खफाखौ मा रखम खालामदो खफाखौ नै मोजां फैदोंथ' नै पपारा बिलाय नै सिखिरिबो दंलायलायसै नै सिङावहाय माबा थायोनो बै खम दामिया गैया जोंनाव होननायमोन बे बुस्थुआ मोजां बियो दामि बिबार सिबा थायोनो बेयाव वाव बरियाथ' होमबा नायनोसै लुबैला माथो मोजांखौनो हरदों होमबालाय ना हनै नालाय सिङाव बिलाय एकदम आलदा आरोना आसरित मोजां पेकिं खालामहरदों बिसोरो नै
बियो खै केजिनि बेस 1.5 केजिनि बेस दखाननिसो नुस्लायबाय माथो नोंखौ दखाननिसो नुस्लायबाय केक दुखाननि नुबाय नैबे जाहैबाय आंनि स्क्रेपार्स मानजिनोसै बार केकखौ नै माथो सिकेल बायदिसो नाम्बार दंलाय नै देनजारलै नैबे 1 केजिनि आया माखौ हरखोना माखो नायलाय नोंलाय 1 केजिनि हरखोना 1.5 केजिनि हरखो बिसोरो आं 1 केजिनि बिदोंमोन बेखौ 1 केजि नङा बायदिसो नुबाय आं 1 केजि होगोन 1.5 केजि ले 1 केजि लेखौलाय मोजां देखेंलाय खेंलाय क्वालिटिया मोजां होनदों माथो बिसोरो मोजां नङाबा हले रायहरनाय जागोन आं इउज खालामखांबाय मोनसे मोजां बे एकदम प्लेन आरोना लोगोफोर नैबे दे मोनसे फट' खेबनोसै एबार दे दाथ' आनबक्सिं खालामखांबाय एबार फट' खेबनोसै थामनेलाव होनो र' पस्ट थाबावबाय नै मानसियाबो आरो थफिबो दं लोगोफोर थफि बिराद मोजां बासिनानैसो लाखिहरखादों देंगोने थफि हरनो हागोन लोगोफोर केकजों लोगोसे औ बङाइगाव थांनो रखा गैला गोजानावहाय खाथिनिफ्रा थफिबो मोनखागोन स्नो स्प्रेबो मोनगोन आरो लोगोसेनो पार्टि पपारबो मोनगोन आरो जोंना बेल' दंबावो लोगोफोर आरो फैगासिनो दंबावो गोजान जायगानिफ्राय अयथासार बुरजा फैगोन एबार आरो नै माला सफैगोनहाय मिथिया 7 days लागोनदां 7 days ने बे नै बिदि बिराद मोजां मोजां थफियाबो बासिनानैसो माबाखानायनि लाखानायनि नालाय औ ओमफ्राय नै बयसफोरनि थाखाय कार्टुननि ओमफ्राय नै गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय नै जा किउट 2 3 4 5 6 7 8 9 10 लिमिटेड लोगोफोर लिमिटेड only 10 10 लाबोथ'दों 10 लाबोथ'दों बेखौनो सोनायाव होनांगौ थाब थाब लांफैखा ने नै ट्राइ खालामसै दे फैसानि बायदोंलै मोजाङै कारेन्सि कारेन्सिया पार्टि पपार मारै फैसा ओंखारो खोमा बेखौ नायसै जों टेस्ट खालामनायजों लोगोफोर माबायदि जायो ओइ ए दिसनाव फैयो दे आं रोङा दे आं सानानै जायो थिग ना स्नो स्प्रे बेनो जाहैबाय गावगारनोसै मिथिया आं गावफेरनो मोनाखै फिदिंग्रो आयु ओस माथो फाग्रा एर' खारोना एर'थिंबो एर'थिं औ ओइ जायाना मा डुप्लिकेटसो नामा ना कुकार मा नांगौ है जोंहा बिदि खाना बिदि खामालै जाया नै आयु बोथो गावो आयु बिसिनाव दा जानो फफार फानग्रा बर गावनो सोरथो गावो सोंहरलाय फन खालामनानै देलाय जोंफा होनो नोङो जालालै इदिबालाय ए फैसानि जानो देरा गावदो गैला ए फैसा ओंखारगोन 100 ओंखारबाय 100 फैसा ओंखारगोन बेखौ माने औ दे गावदो जालालै इयो महाथो गाव जाबानो मा गाव बिसिनांगौ मोनथिफेरथारामोन आङो मोजां माथो मोजांसोलै खाराब नोङो नङालै बेखौ बिसिनाङा इलाय बेखौसो फिसिनांगौ नै फैसा गबाय कारेन्सि 100 गबाय आयौ थोद असयग नै 10 थाखाबो दंलायलाय 10 थाखा दरा मानदि बैसखांबाय थादों नोङो मोनसे नै फाग्ला दे माबा खालाम सिमाव वाव थोद अयनायलै नोङो वाव
try. Try arena lagi hor bieu. Nih, wow. Halahan. Ayah, simaudो आरो गावबावदो. Simaudो आरो गावबावदो. Halahan. Bila na? Burak saya macam. Oh, cium dong. Cium dong deh. Baru bentar lagi hor bieu kok. Mudah-mudahan like, share, comment, subscribe. Thank you for watching. Bye bye.